टुरिज्मनि बिगोमाया लाख'हायै गोजोननायजों बिबुंथि होदों। बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिज्मनि थाखाय मोनसे सोलायनाय। लामानि थाखाय दावबायारिफ्रा गोबां खस्थ'जों दावबायफैनाङो, जायनि थाखाय खाथि खालानि गामि आरो टुरिज्मनि थाखाय सुबिदा जानो थांगासिनो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिज्म दावबायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु टुरिज्मनि थांग्रा लामाखौ सिसि ब्लक खालामनो अन्थाइ खाम्फा बेखेवबाय। बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बे समाव गोजोननायजों टुरिज्मनि बिगोमा अबिनाश दैमारि थामहिनबा सासे जाफुंसार आबादारिनि बिबुंथि। आंथ' मा बुंबावनो, आंनो गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामग्लायनाय बावहरबाय नोंथांमोन निउसखौ, आरो लोगोसे आंनि बे डिपुटि चिफ आरो आमार जोंनि एमएलए गबिन्द सार बिथांखौ आं माने आंनि बिखा गोरबोनिफ्राय माने बुंनांगौआनो गैला, माने थावजेन कौटि होनबाबो थेंक्स होननानै आंहा बुंनांगौ गैला। बेथ' बोसोरनिफ्रायनो लामाया गाज्रि दंबाय थायोमोन, खिन्थु दिनैहाय फाउन्डेसन ले खालामना होनाय लोगो लोगोनो आं गोबां खुसि मोनबाय। आरो आं सानो बेयाव जितु दावबायारिफोर जितु फैगोन बिथांमोना जितु लामानि प्रब्लेमखौ मोननाय नङा आरो बिथांमोना मोजाङैनो फैनो हागोन। आरो जों बेराफारसे नुनो मोननाय बायदिब्ला आधा दंबावो जोंना, आसा खालामदों जोंनि बे गबिन्द सारा बा डिपुटि चिफ सारानो ससेखौ होबावगोन होनना आसा खालामदों। आरो मोनसे जोंहा ब्रिज दङ, बे ब्रिजखौ बरबे गिदिर ब्रिज नङा, खोब मथा मथि 30-40 लाखनि ब्रिज होबानो बेसेबांखिनिया होबानो जोंहा जोबगोन। होमबाना जोंनि जितु टुरिस्ट जितु प्रब्लेम जोंहा बेखिनिया लामानि जितु हान्था मेला प्रब्लेमा जोंहा बहुतखिनि जोबगोन आं सानो। आरो जोंहा टुरिस्ट थानाय लोगो लोगोनो मा जायो, जोंनि ओनसोलनि इक'नमिक डेभेलपमेन्टआ जोंहा डेभेलप जायो। आरो जों मोनसे आं खावलायबावो, जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ बर' सारजों लोगोसे जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ, हायोब्ला जोंनि बिटिआरनि जि ओनसोला मोनसे टुरिस्ट प्लेस, बेनिखायनो हाजो जिं जुदि जों टुरिस्ट प्लेसखौ जुदि खुलिना होयोब्ला बबेबा मोनसे जायफ्रा गोसो गुदुं मानसिफोरखौ बिथांमोननि जुदि टुरिस्ट प्लेस एगारना होनाय लोगो लोगोनो जोंनि बिटिआरनि ओनसोला ओरैबायदि इक'नमिक डेभेलप जागोन। आरो जों बुहुमाव मोनसे मुंदांखा जेरै थाइलेण्डआव मानो थाङो, दिनै भियेटनामाव मानो थाङो, जोंहा बिदि मोनसे जागोन। दिनै आसामावथ' बिदि बरबे गैया। जोंनि बिटिआरआ जों बुंनो थाङोब्ला बहुत लाखि होनना बुंनांगोन। बेनिखायनो जोंनि ओनसोलाव थानाय जायफ्रा गोसो गुदुंफोर दङ, बेखौ सरकारा जुदि हाजो ओनसोल जेरै भुटान बर्डार ओनसोल जुदि जोङो बे टुरिस्ट प्लेस एग्र' टुरिजम प्लेस, जेरै एग्र' टुरिजम बुंनो थाङोब्ला नर्थ इस्टआवनो गैथ'वा बर्थमान। जोंनि गिबि बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमानो गिबि होनबाबो भुल गैया आं सानो, आरो थानोबो हागौ। बेनिखायनो जोंनिया बे मेन उद्देश्य जाहैबाय आबादखौ माबोरै मावनांगौ बेखौ जों फोरोंनाय। दा जों थाइजौ गायनायमोन बोसोरनि सिगांहाय, जों थाइजौखौ फिथाइ मोनबाय, जों साक्सेस खालामनो हाबाय, फिथाइया बहुत टेस्टि। दा जों माल्टा गायनायमोन, माल्टा जोंहा फिथाइ थाहैबाय। जोंनि बेखौ जों जानाय नायनो मोनाखै मोननाय लोगो लोगो बुजिगोन जे बबे खेथिया बबे आबादा जोंनि थाखाय बेनिफिटेड दङ, बेखौ जों रायजोफोरखौ जों बेखौ बिथोन होगोन। मेन उद्देश्यआ जोंना बे बिदि खालामनाय लोगो लोगो जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबांखिनि बर' रायजोफोर दङ, गुबुन जाथिफोर दङ, गासैबो जोङो हर्टिकालसार क्रप्सआव जुदि थांनाय लोगो लोगोनो जोंनि पार्सनेल जुदि रांखान्थि अबस्थाया गोजौनिफ्राय गोजौसिन थांगोन। जेरै जोङो गोदो साइकेल सालायोमोन, दायो फ्राय न'खर बाइक सालायो। जोंनि इक'नमि माने जितु एग्रिकालसारनि जितु सेक्टर मावनाय बेलाया एसे आलादा जाबाय। आरो दा जों बाइक सालायदों, जुदि जों हर्टिकालसाराव जुदि थांनाय लोगो लोगोनो जोंनि मानसिफोरा मा मार्सिडिस लानोबो हागौ आं बेखौ सानो। ओंखायनो आं सानो आङो गोबाङानो थेंक इउ होदों जोंनि बिटिआरनि लिडारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ। बेखौ थांबाय होनदों जे आंनो बे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम बनायनायावहाय आंखौ गोबांखिनि मदद खालामदों। आं चिफ सारखौ मोनसे खावलायबावदों जे जुदि डिपुटि चिफ सारा जोंहा जुदि हाख'वाबा आंनो जुदि बे लामाखौ जुदि ससे जुदि हरोब्लाय लोगो लोगोनो आंनो नङा रायजोनो, बेयावथ' रायजो दंखायो नालाय, बे रायजोनो जुदि एसे हरजाबना होयोब्ला ओनसोला बहुतखिनि डेभेलप जागोन आं सानो। दावबायारिफोरा बेफोरबायदि लामाखौ लानानै कमप्लेन बेफोरबायदि जायगाथ' बहुत माने बिन्टास ना होनो आरो बेनोसै आरो आं मोजां मोनदों। दावबायारिफोरा कमप्लेन होयो होनायालाय। दायो आबाद होनना बुंनाय लोगो लोगो जिहेतु नोंथांनियाव माल्टि क्रपिं सिस्टेमखौ जुदि खालामबासो इक'नमिकआ डेभेलप जागोन। दा बिथांखौ जिहेतु नोंथांनियाव सानखान्थि दङ, दा हमनानै ला जोंनि आबादारिफोरा मोनसेल' आबाद खालामो माइल', खिन्थु हाफोराव जोङो माल्टि क्रपिं गुबुन गुबुन बोथोरखौ लानानै माइ आबादफोर खालामोब्ला जोङो डेभेलपमेन्ट जानो हागोन। बेखौ नोंथाङा फोथायो? आं 100% फोथायो। आं सासे आबादारि अरिजिनेलि। आं देग्लाय माइआ 61 बिगा। आङो माइ जोबनाय लोगो लोगोनो आङो माने माबा फोगोन, बेसर फोगोन। बेसर जोबनाय लोगो लोगोनो आङो माने जुखाम गायगोन आरो माखासे आं माइ गायगोन। आंहा मोनथाम बोसोर माने गिदिङो, माने मोनथाम बोसोर गिदिंनाय लोगो लोगोनो माने बुंजाया, माने नों एक बिगा जुखाम गायोब्ला 18 कुइन्टेल गाहाम जायो। होमबा 18 कुइन्टेल इन्टु 2300 हमलाय नों बेसेबां जागोन?
माने बरपेटा मोनामथि 42 बिगासो जों जुखाम गायोबा ना 12 लाख थाखा इनकाम हायखागोनखा साभाबिक आरो दा जेनेबा आङो थाइजौआवथ' आं जुदि नुबाय आं दाखालि फानहैदोंमोन हाथायावहाय 50 थाखा केजि आं मोन्दों फांसे दंफाङा जुदि नोङो जुदि 200 कुइन्टेल जुदि माबा 2 कुइन्टेल जुदि होयोबाबो बेसेबां जागा जागोन हा 1000सो जागोन ना बेबायदि जागोन आरो बेखायनो नोङो 1 बिगा हायाव जुदि नोङो 280 दाल जुदि जायोब्ला बा बेसेबां थाखा जागोन बे माल्टाया जेनेबा आङो 1 बिगा हायाव जुदि 280 दाल जुदि माल्टा 380 दाल जुदि माल्टा जायोबा फांसे दंफाङाव जुदि 2 कुइन्टेल जुदि जायोबा माल्टानि दामा जुदि 50 थाखा बा बेसेबां थाखा जागोन आं बेखौनो सानो डाबल क्रपिं खालामनांगौ जिहेतु नैबे हाया बिराद सुइटेबल लिसुखौ गायदों नामा जिहेतु मुम्बाइआ जात जिहेतु थाइसेयावनो 40 थाखा 50 थाखा मोनो जेरै तेजपुराव लिसु बारियाव दङ आङो तेजपुर लिसु गायदों दायो गायबाय थादों आरो देग्लाय बहुतखिनि थारिख गायदों ड्रागनबो बहुतखिनि गायबाय ड्रागना गासै 1200 दाल खुन्था दङ मथामथि 4 बिगासो जागोनदां बिदि माने आं गायगासिनो दङ मथामथि 5 इयार्सनि उनाव नोंथांमोना फैनानै नायनो हागोन माबायदिमोन आरो नोंथांमोना हायोब्ला नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायो दा मा दङ दायो आरो 5 बोसोर उनाव मा जाखो चेन्ज जादों जायाखै बेखौ नायोब्ला नोंथांमोना मोजांसिन नोंसोरनि थाखाय मोजां जागोन आंनि थाखाय मोजां जागोन आंबो मोनसे हिस्ट'रिकेल थालांगोन थेंक इउ थेंक इउ